बैसागो बिब' बिनानाव साथाम दिनैसो लोगो मोनदों गोगोम हायलुरिखौथ' लोगो मोनखायो ओमफ्राय आब'खौ एकदम माने लोगो खुलुमबाय आं जोबोद लोगोफोरखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय मोनसेजों फंबाय बारनाय महर लाजेनबाय दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो ना नायदो ओमफ्राय बैसागो बोथोरनि हेपि बैसागो लोगोफोर ओमफ्राय फिसा गोनांनि बैसागो मानिनाय मा बुंनो नायदो ओमफ्राय ओरै मालाय एकदम एकला मालाय एकदम स्राय दङ ओमफ्राय आंहा नायदो देलाय मालाय गानबाय जेबो लाब गैया ओमफ्राय नै आखायाव थफ्ला ओमफ्राय दाख्लैनि दख'ना खारां गाननानैबो गैला आसि बिमाया थेबबाय बायनानैनो आसुगुरनि माबायानो बिगुरानो ओंखारलांसिगोन आरो ना मा इदि नुदों सोनाफोर कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो ना अह गड दा फुल खिथागोन मोजाङैहाय ओइथिं दङ दाबो मोसानायफोरा माने मोसाथ'वाखै आरो ना ओमफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै जिरायहांबाय ओमफ्राय बिथांमोना एसे बैथिं फट' शुट आंबो खिथु दं ओमफ्राय नै बिब' आरो बिनानाव आंनो गोजा फास्रा आलायना होनानै आं सेस एरना होदां नायहाबो इसोर आंखौ एरबाथाय आन्दोआव नायहाबबाय थागोन आंखौ हे भगबान बे हायलुरिनि आखल आयौ फट' शुट ओमफ्राय आंहा दसे खेबजानो मोनो दसेनो नै आरो ना देहाय दे आयै आहा बेखौनो भिडिअ मारिनांगौ जाहैबाय बिथांमोनखौहाय नायदो आंहा बारा नै आंबो लादोंमोन लानाया ओमफ्राय ससमाखौनो गानस्लाब मोनासै नै बिथाङा बाथा फैबाय आंना आसलि ससमासो सर्बनास दे हे भगबान बेसेबां स्टाइल खालामनो नोंलाय बे हायथुथु मानसिया दे गोजौ नुनाय खेबना हो बेखौ आब' गोजौ नुनाय खेबना हो रोंखाजोबो बा आब्बा अहाथाराखै भगबान नायसै दे आं बायदि लिलि लाला जोलैफोर एरबा देनां अहा खेबजानो मोननो आखाइ फारसे बानानै आखाइ फारसे बाव मा जानो दे खेबजाग्रोथोंसै आं बारा बिथांमोनखौ एसे नेथ'नोसै आं साइडआव आरो ना ओमफ्राय जों ओरै दङ नै फुलमुथि माव ओमफ्राय ओरै जोंहा खुसि ना ओरै जोलै ओमफ्राय ओरै आसोल नानिनि आन्टि आं दाख्लै भिडिअ खालामनाया सनाफोर बे जायगाया दैमा जिङा बेयावनो आरो ना दाब जायगानिफ्राय मोसानो फैखाबाय गथ'फ्रा ओमफ्राय बिसोरो बेहाय फट'शुट लाफैखांखाबायानो बै ब्रिजाव फट'शुट लाखांबाय नुदों आरो ओमफ्राय भिडिअ लायासै ओमफ्राय सनाफोर दिनै मा देखायलांनो हायो नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय दे ओमफ्राय आंनो गाइसमोनखौ बैसागो बोथोरनि हामलायथि हरदो हेपि बैसागु बयनिसिमबो मोसौ थुखैनाय दे संक्रान्ति गाबोनसो आसलि बैसागोआ ओमफ्राय ओरै बिब' हे भगबान देसो दिनैसो लोगो मोनदों आब'ना बोसोरसेयानो जाबाय खोमा ना जोङो बै थांनाय बैसागो बोसोरसेयाव लोगो मोनोबा बेसे दुखुनि खोथा आरोना बिसोर जायाखै आरो सनाफोरजों दावखोनानै सरबाव थाहैग्रोनोसै आं फिसा गोनाङा बिदिनो जाबाय थायो आं दैयावसो जाबाव गलांनो हागौ आरो ना आयदै आफा मेंगुलायबाय दावखोनांगौआ बैसागो बिब' बिनानाव साथाम दिनैसो लोगो मोनदों गोगोम हायलुरिखौथ' लोगो मोनखायो ओमफ्राय आब'खौ एकदम माने लोगो मोना आरो ना मा होनो आंनि गडमादारनि आनैनि फिसाजो आरो ना बिब' ओमफ्राय आहा बिसोर बिथांमोननिफ्राय सबसे आगोल जुलि जानानै नै थफ्लाया सनाफोर ओंखायनो आङो एसे बुजायनो सानो नोंथांमोनखौ हानायमानि एसे थाथ' हाबा जाना आथुर बिथुर जानाङा जोंना बुजिस्लाब हाया मास्लाब हाया बिदिनो जाहैलाबायबाय जोङो बिदिनो आथुर बिथुर जाबाय दा थफ्लायाबो नै अरजाला बैसोजों लोगोसे जोंना जालांबाय होनना बुंनांसिगोन ओमफ्राय हायोबा थाथ' आरो ना आं बुंनो सानो आंना बुजियाव जाबायसै ओंखायनो मालाय बिथांमोना दा एकदम नै एसे आब'आबो आंनि उनावसो जाखानाय ओमफ्राय आं आगोलावनो खान्दानाव आंनो आगोल होनना बुंजायो उल्थां फाल्थां ओमफ्राय ओरै दङ जोंहा बे उननि लुन हायलुआ बे आरो दंबावोमोन फैनो मोनाखिसै दाबसेयाव दंहैबावो बिनानाव फैनो मोनाखै आरो ना नै सनाफोर लैहोर फैहांबाय ओमफ्राय माने गामि गेजेरनिफ्राय एसे आलदा जाफैयो नालाय रायजो राजाफ्रा जायै लोङै आलासि दुमसि थाब फैख'नो हाया आरो ना अब्लाबो फैगासिनो दङ ओमफ्राय जोंबो एसे स्टानाव लाहैनोसै अपेनिं खालामबाय सनाफोर नै एसे सुलेखा मेम फैखो ना फैयाखै आं दासो फैनानै पात्ताखौनो मोनासै आरो ना
ट्रेक्टर सोंहैबावबाय जोंहा टिम मोनसेबाव रायजोफ्रा अबे गामिनि जाखोथाय र' खबर लानांगोन एसे आसोला मोसानो थांगासिनो दङ फाइनालिया अपेनिं
जोङो माने जोब्बाय लाइट नङा ब्लग्स ओमफ्राय ओरै बिथांमोना साबायखर बावबाय नायदो दा बावैसो मोसाग्राफ्रा गामिनिनो बाजैमोन मादैमोन एकदम जोंनि गेजेराव नुजाथि फैनानै बैसाग गोदान बोसोरनि आदायाबो जोंना बैसागु मेथाइ रोजाबनानै सुटियावसो फैदों सुटियावसो लाइमोनफोरखौ लोगोसे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय बिथांनिसिम जोंनि आफादनिफ्राय नायदो हालोदा बेस्रा मोसानो ओंखारदों लोगोमोन जों गामियाव दा मादै सोमोन्दो जाफैबाय आरोना हालोदा आंजों सेम थेवबाबो रंजानायखौ गारा आरोना सोनाबा बोसोराव खनसेल' बैसागु येस दा आङो हाबाफारि बायदियै बिमाया माने दावराव फिसाया एकदम फैसानिसो दावराव आंना अयथासार सासे एक्स लोगो मोनबाय आंना एक्स सनाबार बयफ्रेन्ड नङा एक्स लोगोसो आरोना आं एक्सनि खोथा बुंनाया माने लोगो जोंनि दिनैनि बे हाबाफारिनि बिजिरगिरि आलासि बिथांमोनखौ आङो बैसागोआवल' लोगो मोनो दाब दाब जायगायाव हाबा जाहैला जोब्बाय आलाय सिलाय लांदां बैसागो फोथारनि सिङाव हाबहैनो थाखाय बयबो खावलायगोन आरो सासे मबाइल नाय लोगो मालाय बेहा गामियावनो हाबा जादों नालाय गामियावनो सान्थिथार बेनाबो गालांजानाय ओमफ्राय आलाय सिलाय गोजा बैसागोनि हामलायनाय बावहरदों आजावदो मोजाङै सापर्ट होबाय खोनासं बिराद आंना गामियाव जोबोर मोजां बिराद मोजांथार आं लोगो मावबा एक्स सासेबाव आरोना बेफोरखौ आं एक्स होननानै रायखांगासिनो दं आरो माने गोदो ज' ज' एसे मोसानो मोन्दों ओमफ्राय उन्दैसिन जोंनिफ्राय गैया दाबो लोगो मोनलाय मोजां मोनबाय बिराद मोजांथार गथ'फ्रा गामिनि गथ'फोर बेखेवसे गामिनि गथ'फोर मोसानो दिन्थिसिगोन आरोना सिख्लाफोर गोबां सिख्लाफोर दङब्लाबो माने आजिखालि एसे खमानो ओंखारनाय जायो दाउस्रि दालाय मोसानोसै सोनाफोर एसे नायलांदो दाउस्रि दालाय गामियारि गथ'फोर मानसि खमखायनो बारा समायना नुलायलायलाहाय एसे बुरजाबा मोजां नुबावगौमोन बारा ओंखारला नालाय गथ'फ्रा जोंनि गामिनि बिहामजोफोर आरोना बाजैमोन मादैमोन बेनिखायनो जेब्लायबो बुङो सोनाफोर फिसा गोजाननि ब्लग्स बानायनाय मा बुंनो मोसाहांला फुनायावनो नै खिनानै खिथु सुनोसो खारबोनांबाय आरोना बिमा फिसाहाय ओमफ्राय न'आव फैबाय नालाय आरो माथो जि जोमखौबो थिखांलांखानोसै आं गासिबो फिल्डआवसो दंहैजोबो जोंना ओमफ्राय बिदिनो बिजिनि हालामनिनो सोनाफोर 10-12थासो मोसाखावरिफोर फैदों आरोना कम्पिटिसन बादायलायग्राफोर ओमफ्राय आं बेफोरखौ देखायबाय थानो हानाय नंला सोनाफोर गाज्रि मोननो नांला मा बैसागोनि देखायनायानो बेफोरखौबो देखायनो हाया होननानै आरोना ओमफ्राय जास्ट बेखौल' खिन्थानो हासिगोन फार्स्ट प्राइजआ 7,000 खोमा ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआ 5,000 दां ओमफ्राय थार्ड प्राइजआ 3,000 नामाथाय ओमफ्राय गासिबो फैनायफोरनोथ' हरखायोआनो गारि भारा साहा खरस बेखौ हरखायो आरोना सोनाफोर आं देखायनो हानाय नंला माथो खालामनो आरो आंना खोमसिबाथाय माबाया केमेरायाबो मोलि मोला जालाङो नालाय सोनाफोर गाज्रि मोननो नांला आरोना लोगोफोर लोगो मोनजोब्बाय आङो बुहुदनो आरो गाबोन माखासे फैबावगोन ओमफ्राय गासिखौबो भिडिअ लाजोबनो हायासै आरोना नानियाबो दिगदार माने मानसि बुरजाखायनो रावजोंबो थायासै बिमायफोर लांफैबाबो रावजोंबो थाला बिमाजोंनो चिपकिबाय थाबाय आरो ओमफ्राय फारसे आखायाव फिसाजोखौ लानानै फारसे आखायाव मबाइल लानानै फुरा इन्जय खालामबाय आरोना सोनाफोर मानसिफ्रा नायगोमालायबाय आंखौ आयौ फाग्लिया हाथारदों होननानै गोदो जेरै गोरामोन दाबो बिदिनो गोरा होननानै आरोना
नोंगौ सनाफोर बिराद इन्जय खालामबाय आङो माथो खालामनो आरोना आं बिदिनो मस्ति दानो फैखादों दलनि दामनाय सिफुं सुनाय बेफोरनि आंखौ लेंहरबाय थादों नालाय सनाफोर ओंखायनो आं खारबोथारदों आरोना ओंखायनो आरो माथोबाव फैबाय नालाय आरो रंजाया माथो फुरा इन्जय आरोना सनाफोर बेनिफ्राय दा सनाफोर जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय